दायो सानथिफोराव ना बायदों आरो नै आंखौ सोनाङा मा सोनाखै दि एवगानाखै जेबो जायाब्रा नोंलाय नाखौ माहानिफ्राय लाबोयो खाग्रानि न'आवबो फुख्रि बानायना लानांगौ रे फुख्रि गैया फुख्रि गैया जोंथिं दै गैया दि बायना लांनांगौ बे नाया लकेलखौसो लांनो होदों आं न'आव आं बारा बरफनिखौ जाया रे बरफखौ आं जानो बायो मेजेम बारा बे लकेलासो मोजां जानो बे अमाखौ माहानिफ्राय लाबोदों आङो बनगुरुनिफ्राय बेसेबां गिदिरमोन सेरसेयाव बेसेबां सेरसेयाव 400 बारे 400 जाहैबाय 300मोन माथो आरो दखानबावबाय बारे बिराद दाम जाबाय बिराद दाम जाजोब्बाय मैगं थाइगं ना आरो अमा बेदर दाउ बेदर अनेक दाम जाजोब्बाय मेन मालिकानो मालिका बे मालिका बे आरो बेबो दोनबाय जागोन जेबो नङा नोंसोरो अमा नांगौ जादोंब्ला बेलेग जायगायाव अमा बेदर मोनाब्ला बे सान्तिपुराव लांफैनो हागोन आरो बै दालां बानायनाय खाथिया बैयाव बै दलं बेयाव दलं गोदान बानायदों नोंथांमोना बिनि माबायाव दखान सोदामोन दुखानाव बुङा बेनि दुखानाव अमा बेदर बायफैनो हागोन नोंथांमोना गासैबो लांफैनोबो हागोन आरो सेरसेयाव 400 नै अमायालाय लकेल ना मा अमाया लकेल नोंथांमोना गासैबो लांफैनो हागोन सान्तिपुराव बिनियाव मानसिखौ मोजां सिनायना लाखा नै बोराय गुफुर बर' गुफुर बेनिखौ माबा सासे हेर'जोंनो दंफायो आङो सासे हेर'खौनो लोगो मोनफायदों सान्तिपुराव हिन्जाव लाबाय बियो लायाखै हिन्जावा माहानि बिहा मानसिया हिन्जावबो लायाखै जेबोबो लायाखै मा मावो बेलाय नों हाबा मावा माथो मानो हाबा मावा हाबा मावनांगौ असे जाना नै बेयाव नुखादों हाबा मावनांगौ जोङो नाखौ लाखाबाय नाखौ न'आव थांनांसिगोन सेरनांसिगोन दाथ' जों नाखौ लाखाबाय जोब्बाय